जोलुर गेलेनाया मोनसे बर' फिसाफोरनि जोनोमजों फैफानाय थाखुमानाय मोनसे रोंगौथि आरो बे बेसेनगोसा बिबुंथिखौ होदों उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा। थारैनो नंगौ, आसामनि खना खनला ओनसोलाव बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनि गरम बन्दखौ नोजोर होनानै जेरैथिंबो फरायनाय गेलेहोनाय हाबाफारिफोरखौ जाय जेरै हागौ लाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेबायदिनो उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव थांनाय 9 जुलाइआव खाग्राबारियाव बेखेवजेननायनिफ्राय सोलिबोनाय 12थि Under-13 जोलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनाया माजबाद दख'रानि राजीव गान्धी मिनि स्टेडियामाव मोजाङैनो जानानै थाङो। जोबथा बादायलायनाया डिमाकुसि दख'रा एबसु आरो बनरगाव दख'रा एबसुनि गेजेराव जायो। बेनिनो जोबथा बादायलायनायाव डिमाकुसि दख'राया 3 गल आरो बनरगाव दख'राया 2 गल होयो। जोबथा बादायलायनायाव डिमाकुसि दख'राया 3 गल होनानै बनरगाव दख'रानि हेंथायै 1 गल बांसिन देरहानो हायो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि EM डक्टर निलुत स्वर्गियारि बिथांखौबो गाहाय आलासि महरै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसु हिसाबै दिनै खोब गोजोननायनि मोनसे सम जे थांनाय जुलाइ 9 तारिखनिफ्राय 9 जुलाइनिफ्राय जोङो बे Under-13 फुटबल टुर्नामेन्ट 12थि Under-13 फुटबल टुर्नामेन्टखौ जों खाग्राबारि दख'रायाव थानाय जनता हाइ स्कुल फिल्डआव जों जागायजेनदोंमोन। बेनिफ्रायनो जोङो मोनब्रै जनाव जिहेतु जों राननानै बे खेलखौ होदोंमोन, जेरै खाग्राबारि, कबिरालि, काजामाति आरो नैबे माजबाद बे राजीव गान्धी मिनि स्टेडियामावहाय। दा बेबायदिनो जोंनि जेसेबां गासै मोन 22 दख'रा आफाद, मोनफ्रोमबो दख'रा आफादा मोजाङै बाहागो लादों आरो बेयाव बाहागो लानायनि गेजेरजों दिनै जोङो फाइनाल गेम जों मोनफैनो हादों। बे राजीव गान्धी मिनि स्टेडियामावहाय जोंनि फाइनाल बे गेमा दिनै जादों। बेवहाय बर्नगाव दख'रा आरो बिनि एगेन्स्टआव गेलेदों डिमाकुसि दख'रा। थ' जोङो खोब माने गोजोननाय मोनदों दिनै जे जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बे फाइनाल गेमहालागि जोंनि जि आखा आरो मोनसे रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे मददथिखौ मोननायनि मोनसे मिजिंजों बे खेलाखौ जों जागायदोंमोन। थिग बेबायदिनो मोनफ्रोमबो दख'रा आफादनि हेफाजाब, सहयोग आरो रायजो राजाफोरनि माने हेफाजाब जों मोननायजों दिनै फाइनाल जों मोननो हादों आरो बेयाव जों नुनो मोनदों गोबां जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ क'पारेट खालामदों आरो बेनो जोंनि साक्सेस स्ट'रि हिसाबै जोङो बेखौनो हास्थायदों जे जोंनि गेजेराव जिहेतु फुटबला जोंनि हारिनि मोनसे माने सिङाव माने इनबर्न मोनसे टेलेन्टेड जोंहा जोंनि बर'फोरनि गेजेराव गथ'फोरनि गेजेराव थायो। दा बेखौ जोङो माने मोखाङाव बा सायाव लाबोनायनि जोङो मोनसे थांखिजों जिहेतु बे फुटबलखौ उदालगुरि जिल्लाया जागायजेननायमोन। दा दिनैनि बे बुब्लियाव जोङो जोंनि जि थांखि आरो उद्देश्यखौ लानानै जागायदोंमोन बेखौ जों जाफुंनायखौ जों एसे नुनो मोनदों आरो बेखौनो जोङो खोब गोजोननाय मोनदों। मा थांखि एबा उद्देश्यजों दिनै खेलाखौ जोंनि मुल थांखियानो जाहैबाय आं बावैसो सिगां बुंनाय बायदिनो जे माने जों जिहेतु जोंनि बर'फोरनि गेजेराव फुटबल होननाय गेलेनाय बे गेलेमु आयदायाव गोबां जोंहा फिजिबिलिटि जोंहा दोङो। जोंनि फिजिकेल जिथु स्ट्रेंथ बेफोरो जोंहा खोब माने फुटबलजों गोरोबनाय आरो माखासे इनबर्न टेलेन्टेड जोंहा गथ'फोर गोबां दङ। दा बेफोरखौनो लानानै जोङो माने एसे टेलेन्ट हान्ट खालामनाय बायदि गेलेमु आयदायाव बेखौ लानानै जोङो जागायजेनदोंमोन आरो थिग बेबायदिनो जोंनि थांनाय समफोराव जिखिनि जोङो खेला गेलेहोदों आरो थिग बेबायदिनो जोंनि थांनाय समफोराव जिखिनि जोङो खेला गेलेहोदों जोंनि गथ'फ्रा गोबां बेबायदिनो डिस्ट्रिक्ट आरो स्टेट लेभेलफोराव सेलेक्ट जानानै माखासेया दिनै मोजां मोजां इनस्टिटिउटफोराव कचिंबो लाबाय थानाय जादों आरो बेबायदि स्कपफोराखौ जोंनि नैबे Under-13 फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जोंनि बर' गथ'फ्रा मोननाय जादों आरो प्लास नैबेखौबो आं बुंनानै एसे माने गोग्गानाय मोनो जे अकल जोङो बर'फोरखौल' नायाखै, बेवहाय जोङो मोनसे टिमाव साथामहै नन बर' बिसोरखौबो जों स्कप होनाय जायो। बेनिफ्राय फार्स्ट 11आव 2 नन बर' बिथांमोनखौबो जों बेबायदि गेलेनायनि मोनसे सुबिदाखौ होनाय जादों। दा बेखायनो आं खावलायगोन फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंनि गारजेनफोरा गावबा गाव गथ'फोरखौ बेबायदि खेला दुलानि बिथिङावबो जाहाथे एसे जोथोन लायो आरो बेजोंबो जोंनि माने गोबां एग्जाम्पल बेबायदि दङ गावबा गाव माने जिबिका जों माने थांना थानायनि राहा लामाफोरखौ जों थिक खालामनानै लानो हायो। পোনপ্ৰথমে মই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাক ধন্যবাদ দিব লাগিব। সেইটো আজি বুলি নহয়, বহুত দিনৰ আগৰ পৰাই
Under-13 যিটো ফুটবল মেটচ ওদালগুৰি জিলা ভিত্তিত প্ৰতি বছৰে আয়োজন কৰা হয় তাৰে এটা মানে অংশ আজি মাজবাটত মানে ফাইনাল প্ৰতিযোগিতা সেই ফাইনাল প্ৰতিযোগিতাত আজি ডিমাকুচি আৰু কি আছিলে বৰনগাঁও দুটা টিমৰ মাজত কম্পিটিশ্যন চলি আছে শেষ হোৱা নাই মই আশা কৰিছোঁ যে আমাৰ এই গাঁৱলীয়া অঞ্চলৰ পৰাও যাতে ভাল ভাল ল'ৰা ছোৱালী ভৱিষ্যতলৈ ওলাই দিব পাৰোঁ আৰু আমাৰ অঞ্চলটো খুব মানে স্পৰ্টছৰ এটা খুব মানে জনপ্ৰিয় এটা মানে হেৰি আছে প্লেচ গতিকে আমি আশা কৰিছোঁ যে আমি সৰুৰ পৰা যাতে স্পৰ্টছৰ এটা কালচাৰ বৃদ্ধি কৰিব পাৰোঁ সেইকাৰণে এইবাৰ আমি চৰকাৰৰ তৰফৰ পৰাও যিমান পাৰোঁ সহায় সহযোগিতা কৰাৰ এটা প্ৰচেষ্টা হাতত লৈছোঁ প্ৰতিটো সমষ্টিত সন্মানীয় আমাৰ বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত এইবাৰ 40টা সমষ্টিত 40টা আমি মিনি ষ্টেডিয়াম বনাই দিয়াৰ এটা পৰিকল্পনা কৰিছোঁ গতিকে সেই মিনি ষ্টেডিয়ামখন হোৱাৰ পিছত আমি ল'ৰা ছোৱালীক এটা প্ৰশিক্ষণত এটা শিবিৰ আৰু ল'ৰা ছোৱালী যাতে খেলিব পৰা এটা ব্যৱস্থা আমি কৰি দিব পাৰোঁ চৰকাৰখনে সেই দিশটো চোৱা চিতা কৰি আছে গতিকে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ লগতে বিভিন্ন ছাত্ৰ সন্থাৰ দলবিলাকে আজি এনেকুৱা প্ৰতিযোগিতামূলক খেল পাতি থকা হৈছে তাৰে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা ওদালগুৰি জিলা সেই Under-13 যিটো মানে কম্পিটিশ্যন সেই কম্পিটিশ্যনখন প্ৰতি বছৰে দি থকা হৈছে গতিকে তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আজি মোক মাতি আনিছে মই খেলখন চাব আহিছোঁ গতিকে ভৱিষ্যতে এই অঞ্চলৰ পৰাও যে ভাল ভাল ফুটবল প্লেয়াৰ ওলাব তাৰে এটা প্ৰচেষ্টা বুলি আমি ক'ব বিচাৰিছোঁ नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738